खुलुमबाय लोगोफोर आं आरोबाव नै मोनसे जायगायाव थांनोसैलाय आरोना माने कार्बि आंलंनिफ्राय सफैनायानो आं बिदिनो सानब्रैसोल' जाखादोंमोन आरोना आरो दा आङो नै दिनै दिल्लीयाव थांनोसैलाय आरोना दा 5टायाव आरो आंना फ्लाइटआ ओमफ्राय लोगोफोर आङो ओरैबायदि खुसि जादों ओरैबायदि एक्साइटेडबो जादों ओरैबायदि नार्भासबो मोनलाजोबदों आरोना गोसोआ माने आङो फार्स्ट टाइम लाइफआव फ्लाइट गाखोफेरगोन ओमफ्रायो एसे खुसि जादों आरोना ओमफ्राय बेखौनो मानसिफ्रा सोरबा सोरबा आंखौ मा जाम्बि बायदि खुसि जालाबायखो माबालाबायखो बिदि सानलाबायनो हागौ आरोना खिन्थु जि बुस्थुखौ मोनफेराखै जि बुस्थुखौ लाइफआव जेबो खालामफेराखै बेखौ माने फार्स्ट टाइम मोनोब्ला माने बयनाबो माने मोनसे खुसि एबा मोनसे एक्साइटेड थायो नालाय दा आंनाबो बेबायदि सोलिगासिनो आरोना गोसोआवहाय ओमफ्रायो दा दिल्लीयावबो थांफेरखायाखै आङो एबारसो थांफेरनाय जाखागोन नालाय ओमफ्राय दाथ' बेयावहाय बारा बेरायनायनि थाखाय थांनो नागिरखायाखै नालाय मोनसे खामानि लिस्ट दङ बेखौ उनावहाय नोंसोरनो नेक्स्ट भिडिअ देखायनोसै आङो ओमफ्रायो दा बेयाव एसे गोबावबो जाहैनो हागौ उनाव सहैबासो मिथिगोन आरोना बिदिनो 10 दिन बा 15 दिन बिदिबो जानो हागौ आरोना लोगोफोर जिखुनु जाया दा आङो पेकिंफ्राथ' जाखाजोब्बाय जोङो दा दसे थानानै ओंखारनोसै ओमफ्राय जोंना जाहैबाय दा सिलिगुरि बागड'ग्रायावसो जों गाखोगोन आरोना दाहाय 5टायाव जों ओमफ्राय 9टासोआव ओंखारलांनोसै आं ओंखाम जाखांजोबखाबाय ओमफ्राय दुगैनोसै देलायनोसै थांनोसैल' आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा नोंसोरनो जेब्लानाखि ओंखारो देलायखाङो अब्ला देखायनोसै आरोना लोगोफोर आङो A few moments later ट्रलि लाबाय आरो बेग मोनसे लाबावनोसै आरोना हिन्जावफोरनिब्लाथाय माने पेकिंआ बुरजा जाखायो आरोना थ' बेसेबां गोबाव थागोन माबा बेखौथ' बुंनो हाया नालाय बेनि थाखायनो आं बेखौ लाबाय ओमफ्राय दा नैबे बेगखौ लानोसै आङो ओमफ्राय स्कार्फबो लागोन आरोना होमबा लोगोफोर थांबाय थानोसै आं नोंसोरनो लासै लासै देखायलांबाय थानोसै आरोना लेट्स गो बाय बाय जोंहा गारियाव गान दामलायलायनांगौ गोनांथि गैया आरोना लोगोफोर मानो होनबा जोङो सिंगारानो दंफाखायो नालाय बेनो जोंनो आराम गान खननानै होगासिनो दङ जों थांबाय थागासिनो दङ आरोना लोगोफोर नोंसोरबो खोनासंबाय थाबानो जाबाय आरोना नोंखौ लानानैनो आं जाबाय पागला नोंखौ लानानैनो आं जाबाय पागला जिरि जिरि मोजां मोनखोमाबाय आं मोथो मोजां मोनखोमाबाय आं लामायाबोथ' गोजान जायो नालाय क'क्राझारनिफ्राय सिलिगुरिसिम सालायग्रायाबो हारसिं सालायलांबाय थायोब्ला बरिं मोनोना ओमफ्राय आरो गाखोग्राफ्रा सिरि उन्दुनानै थायोबा बांसिन बरिं मोनो बेनि थाखायनो गावनो गान खननानै इन्ट्रेस्ट लालांबाय आरोना ओमफ्राय जोङो गारिखौहाय पार्किंआव गालांगोन ओमफ्राय बिसिनिफ्राय जों पार्किंनिफ्राय आलदा गारि लानानै नै मालाबानो सफैबाय आरोना जों एयारपर्टआवहाय लागेजखौ जों बख'जोब्बाय ओमफ्रायो अबेबा जायगायावथ' केमेरा खेबनो एलाउ गैया नालाय लोगोफोर डाइरेक्ट हाबनानै सिङाव नै जोंनि बे लागेजखौहाय चेकिं खालामजोब्बाय आरोना बेनि उनावहाय जोंखौबो चेकिं खालामखांबाय माखांबाय ओमफ्राय सिङाव हाबबोबाय आरो नालाय दा जों बैयावहाय दसे नेथ'सिगोन आरोना जोंना फ्लाइटआ 5टायावसो नालाय ओमफ्राय दा दसे नेथ'नांसिगोन आरोना दासो 7:30 जाबाय थांना खासिगोन खोमा हा बर्डिं टाइम जाबायथ' आरो दै लोंफैदोंमोन दैयाबो बेयावहाय बायनो हाया आरोना ओरैबायदि 100 रुपिस ओरैबायदि एक्सपेन्सिभ जायफोरनाखि मिथिया आं बिसोरल' खिन्थादों लोगोफोर माने फ्लाइटसिम थांनो थाखाय बिदि बासजों लांफैयो आरोना ओमफ्राय एखमबा डाइरेक्टबो गाखोनो मोनो ओमफ्राय जों गाखोगोन फ्लाइटआनो जाबाय इन्डिग' ओमफ्रायो आंना फार्स्ट टाइमखाय आंनो विन्ड' सिटखौ होबाय आरोना निफा माने नों एसे मोजाङै नायलांदो एसे इन्ट्रेस्ट लालांदो होननानै बुंबाय आरोना नायसै दा माबायदि मोनो खारजेनबा
फैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांफैबाय आरोना जोङो नै गेटआव खेवबाय थायासै आं मेंनानै गरम थरम मोनलाजोबनानै नै बिराद मोजां बेलकनि दं नालाय बावसो One hour later. बेलकनि आराम जिरायनानै दंफैयो आङो माने ओरैबायदि जाब्रैबाय आरोना बिराद गोथाव संखादों ओंखाम ओंख्रिखौहाय माने जोंनि बर'फोरनि संनाय नालाय ओरैबायदि हिटखा न'निफोरबायदि आरोना ओंखाम संनाया मेंना फैनाय नालाय ओरैबायदि जानानै फैबाय ओमफ्राय दा आं बेलकनियाव आराम जिरायनानै नै गाहायाव नायलागासिनो दङ जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दंफैयो आरोना दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय ओमफ्रायो दावराव माबा माबि गान दामलागासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दसे उन्दुसै माने ओरैबायदि जाब्रेदों आङो ओमफ्राय उदैयानो टाइट जाजोबबाय हजम जाया जादों आरोना ओंखायनो आं बाहेरायाव दसे जिरायनानै दङ ओमफ्रायो बेनोसै लोगोफोर जिखुनु जाया आङो दिल्लीयावहाय बाहा बेरायलाबायनाय जायो जिखुनु नोंसोरनो आङो शेयार खालामलांगोन आरोना ओमफ्राय आङोथ' फ्लाइट गाखोनाया आंना फार्स्ट टाइममोन नालाय ओमफ्राय एक्सपिरियेन्सआ ओरैबायदि मोजां मोन्दों आङो माने नागाथला गाखोनाय बायदिसो आरोना फार्स्टआव जेब्लानाखि बिरजेनग्रोयो अब्लाल' गोसोखौ एसे गुरलुब एसे बोरैबा गोजौआव थांनाय बायदि बिदि मोनो आरोना ओमफ्राय ओजोंथ' बिरबाय थायोब्लाथ' जेबो बिदि मोना बांद्रा गिजाखैबो आङो माने ओरैनो बेयाव थाबाय थानाय बायदि मोनो आरोना बारा स्पिडबो खारनाय जेबो मिथिया आरामसे गोदो उन्दुलांनो हाखायो आरोना लोगोफोर जोमैयाव बिरनाय बायदि मोनलायलायो आंथ' माने फार्स्ट टाइम नालाय अभियासलि आङो एक्साइटेड आं बिराद गोसोखौ खुसि मोन्दों गोजोननाय मोन्दों आङो आरो फार्स्ट टाइम बिदि मोनफेरै एक्सपिरियेन्सखौ मोनोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनखायो नालाय ओमफ्राय आं ओंखायनो नोंसोरनो शेयार खालामदों आरोना बेखायनो सोरबा मानसिफ्रा माबा सानलाबायनो हागौ गावनि फ्लाइट गाखोनायनि एक्सपिरियेन्सफोरखौनो खोन्थालाबाय माबा बिदि साननो हागौ आरोना जिखुनु जाया बेफोरखौ बाद दोनदो लोगोफोर आंथ' ओरैबायदि गोजोननाय मोन्दों मानसियाथ' अनेकआनो गाखोबाय खिन्थु आंनि लाइफआव फार्स्ट टाइम फ्लाइटमोन आरोना बियो स' होमबालाय आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं मेंबाय नालाय गाबोन आं नेक्स्ट भिडिअखौहाय बहा बेरायनाय जायो मानाय जायो आरो मानि थाखाय जों दिल्लीयाव फैदों बेखौ आं गाबोन नेक्स्ट भिडिअआव देखायगोन आरोना लोगोफोर बाय बाय गुड नाइट